भारतनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि दालेर मेन्डिखौ 2 बोसोरनि थाखाय जोबथेसालिनि साजा फोसावबाय। मुंदांखा पान्जाबी मेथाइ रोजाबगिरि दालेर मेन्डिखौ सुबुं लांखारनायनि दायाव 2 बोसोरनि थाखाय जोबथेसालिनि साजा फोसावबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 2003 इं मायथाइनि सुबुं लांखारनायनि दायाव गाहायै लोब्बा थानायखाय बे साजाखौ होनाय जाबाय। दालेर मेन्डि आरो बिनि बिदा शामशेर सिंहआ थांनाय 2003 इं मायथाइयाव बेबादिनो सुबुं लांखारनायजों लोब्बा थानाय मोन 31 केसफोर दंमोन। मख'नो गोनांदि थांनाय 2018 इं मायथाइयाव बे केसखौनो लानानै दालेर मेन्डिआ बिजिरसालिजों 2 बोसोरनि थाखाय जोबथेसालिनि साजा फोसावजादोंमोन, नाथाय माब्रैबा बिलआव उदां जादोंमोन। फिन दालेर मेन्डिखौ इन्डियान पेनेल क'डनि सेक्सन 406, 420, 120, 465, 468, 471 आरो इन्डियान पासपोर्ट एक्टनि गेजेरजों दाय हमनानै पाटियाला बिजिरसालिया दालेर मेन्डिनो 2 बोसोरनि थाखाय जोबथेसालिनि साजा फोसावबाय आरो दा दालेर मेन्डिखौ पाटियाला जोबथेसालिसिम लानानै थांनाय जाबाय। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन-गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101 536360 70020261333 9101536360